दा नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय आंनि फेसबुक पेज जुवेल नार्जारियावहाय। बेनिफ्राय नोंथांमोना दिनैहाय मिथिगोन माने दाखालिनिफ्रायनो जोङो जागा दाबसे गसाइगावआव औवाबारियाव थांगोन होननानै जोङो नोंथांमोननो खोन्थादोंमोन। बिनि थाखायनो जों दिनै ओंखारबाय नोंथांमोनजों शेयार खालामो, नोंथांमोननो देखायनो। बेनिफ्राय जों इयाव सोर सोर दङ आं नोंथांमोननो देखायगासिनो। जों लामानिफ्राय थांगासिनो दं, नै लामा थांगासिनो दं। दा नोंथांमोननो आं देखायगोन सोर सोर दङ जोङो। नायदो मा बुंनो सानो थांगासिनो दङ गसाइगाव औवा बागानाव। नामखौथ' मोजां मिथिया, जिखुनु औवा बागान होननानै बुंबाय आं। थांगासिनो दङ। ओमफ्राय सोरबाफोर जुदि जोंखौ सिनायोब्ला जोंनि भिडिअ नायग्राब्ला नोंथांमोना रायलाय, जोंथ' सिनाया, नोंथांमोना रायलायदोब्लानो जों अके आरोना। थांगासिनो दङ। बेनिफ्राय जोंनि बस दङ नै। नमस्कार। गसाइगावआथ' मा होनो जोंनि थाखाय थांलाय फैलाय जायगायानो, खिन्थु बेरायनानै माने माखासे जायगाखौ जों बारा मोनथिया आरो। थेवबो बेरायनायनि थाखाय दिनैहाय फार्स्ट टाइम बेरायगोन आरो जों। मोजां जायगा, बे जायगाखौ नायगोन आरो। ओरै दङ नै जोंना फाइनान्सियार प्लास दनजित सार, इयो प्रडिउसार, ठिकादार बाबु। दा जों थांगासिनो, मानसिफ्रा बिराद जोंखौ माने फेसबुकै इउटुबै बे गसाइगावनि औवा बागानखौ देखाय फाग्ला बानायगासिनो दं। जोंबो दिनै बे जायगाखौ नायहैनानै मानसिफोरखौ फाग्ला बानायजोबगोन। गोजोननाय लाथारगोन आरो जों, गोजोननाय लाथारगोन। ओमफ्राय जोंजों लोगोआव आरबि ब्लगबो थांफागोन। लोगोफोर बयबो सिनायखायो, अल इन्डिया साइकेल राइडार। अल इन्डिया साइकेल राइडार। बिथांखौ जों थिखोसिगोन, बिथांखौ जों कारिगावनिफ्राय थिखोना लांफागोन आरो। जै फेसबुक रायजोनि जै। ला नोंथांमोना मिथिखाबाय, ला जों थांगासिनो थांनायसै, नोंथांमोना नेनानै थाथ'दो। अके।